Con chicken leg piece. No, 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 no. ओहो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा बेखौ ओरैनोसै आं लावबायबो नै वाव बाटारफ्लाइ हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय एन्ड गुड मर्निं दिनै माने आङो दाउ गोदानो नागिरदों आरोना दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाउ गोदानाय ओमफ्राय नोंथांमोननो बे दाउ गोदानाय भिडिअखौनो देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों ना मा होनो नै बे दाउआनो आरोना एसे लोमजादों बे दाउआ लोमजानायखाय बेखौ गोदानो नागिरदों दायो फिसा गोनांसोमोन दाउआ उफाय गैया दायो बयनाबो बिदिनो लोमजागासिनो दं दाउफोरा ओमफ्राय नैबेहाय दै गुदुं खालामबाय नै दै गुदुङाबो एकदम फिथा हमजालायसिगोन आरोना दैया गुदुं जाथारबाय ओमफ्राय दायो बेखौ गोदानोसै आङो सेनेनेने फाजा गरम फाजा गरम फाजा गरम फाजा गरम होनगोन दिनै सारायाव गोथावनो बहाय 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 मा खालामनो नागिरदों नोंलाय हो नुवाखै सेनेनेने फाजा गरम फाजा गरम फाजा गरम नै बेचारा फिसायानो दंमोन मासे उफाय गैया लोमजादों दाउआ बेखायनो आङो बेखौ माने मेचिनाव एसे फुजा होनो नागिरदों आरोना मेचिनाव फुजा होनोसै नैबे उदैनि मेचिनाव बेखौ ओरैनोसै आं लावबायबो नै वाव बाटारफ्लाइ जानांगौ बेखौ दिनै लेग पिस जागोन बोरो माथो अराबो जोंला बेसेबां गुदुं जाखो आव बिंनि मोखाङावसो मानसावगोन गुदुङानोथ' एसे सलाया बहा थाखो सलाया ला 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 आयु मालाय बिबै फिसौ नंगौना नङामोननिलाय दाउआ बेयाव खानानै दोननायानोमोन दा नङामोन होननायामोन नोङो बे नङामोन आयौ आयौ मानो रायनोबो रोंथारा आयौ थैबावाखै नामासि माथो मोजां नुथाराखै नोंलाय आथिङाबो गां फुबाय खरिसे चिकेन लेग पिस नै जानोसै जा जिबिकाया मा साइसनि जागोन बेदरखौ दिनै चिकेन लेग पिस हो आच्छा आंहा मैथ्रुफोरखौसो गोथाव मोनथारो माजों जागोन गमे खुगाजों जागोन माजों जानांगौ बेदरखौ माजों जायो खुगाजों जायाबा सारायजों संगोन आरो अरजों मस्ला मस्लि संख्रि बानलु हालदै थाव ओमफ्राय दुन्दिया ओमफ्राय बिमाखौ नायफैदों ओमफ्राय सामसजों जागोन सामसजों जानो हायिखौ आखाइजों जागोन रामदेवनि खाम दामनाय गैया आंनाव सना बिब्दि गोसो होनना गावहरनाय बे गैया दावरा मावरा जायो नोंखौ गोसोखांब्ला बेखौ दैयाव सुबाय आङो बरिया सावबाय आं नै गेसाव सावबा बांद्राय हांगार जाया ओमफ्राय ओरै बोखांसै आयै मेजेमा नै सेनेनेने फाजा गरम जागोन दा लेग पिस नै चिकेन लेग पिस ओरै बोखांनांगौ नै ओमफ्राय दायो आङो बेखौ गोदानोसै
नायनो हागोन सिखाया आगैथार नै अमा सुथारग्रा सिखा No, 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 no. बेखौ ओरै थख' माबानांगौ आरो ना बेहाय बे खिथायो बे आदार थफ्ला आदार थायो बेयाव नै बिगुरा एक्सट्राखा आरो ना इयो नै मेजेम गोजा गासिबो बेखौ मा खालामनांगौ नैखौ एसे हाराम नांगौ ओरैजाय ओमफ्राय नैखौ ओरैजाय हाराम नांगौ ओमफ्राय बेखौ आङो बोखावनोसै आरो ओरैजाय ओरैजाय नै मेजेमा आयै मेजेमा नै आइसै मेजेम गोजा सयथिबो नै बिखाया आंनि फेभरेट बिखा जाबासो दाउ जानाय बायदि मोनलायो आं नै आमाय थुखुल वाव बिबु सिबु गारजानो नङा फेरेंजोबनांगोन नै मेजेम गोजाथार सयथिबो माइरि आयै नै मेजेमा छे नै मेजेम गोजाथार आमाय थुखुलावबो गासिबावबो नै दावदैबो दंबावोसोमोन माइरिबो मा दामबाय थादों नोंलाय भिडिअ बानायगोन नुवाखै नै बिदैया आयै चिकेन लेग पिस नै No, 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 no. टाइम थानाय सेन्देलफोरा बेदराबो सिखायाथ' खिथानबा बखाया नै लोगोफोर फाइनालि आं गोदाखांबाय बेयाव दरनै दोनदों लेग पिस ओमफ्राय नैबे नेरसिं होनांगौ आरोना बिराद गोथाव जायो दाउ बेदराव नेरसिं होबाथाय संनोसै दायो आङो सेनेने फाजा गरम मोनसै सामब्राम हानसै आं दायो ओमफ्राय बिलाथि दरनैसो होगोन आरोना दरब्रै होगोन बिलाथि सामब्राम दरनै ओमफ्राय सामब्राम गुफुर दङ सामब्राम गुफुरा गथाथाय नैबे थफिनाव बानलुजों सामब्राम गुफुर देग्रोसिगोन आं ओमफ्राय संख्रि एसे होगोन आरोना संख्रि एसे होबाय ओमफ्राय दायो देनोसै आं देनोसै देनाया र' दायो देखांबाय आं नै इयाव सामब्राम गुफुरजों बानलु ओमफ्राय नै आंना साराया गुदुं जाबाय थाव होनोसै दायो नैबे दङ नेरसिं बेनिफ्राय मा दं नै बेदर लकेल दाउ ओमफ्राय नैबे टमाट'खौ आङो बिलाथिखौ हाथ'वाखै सामब्रामखौ आं सेरगोनसै थावखौ गुदुं खालामनानै अरखौ एसे गिदिर खालामसै नैबे ना सान्दा एवनाय थावमोन बेखौ होनोसै आङो आरो दंबावोसो थावखौ बांद्राय होला बांद्राय होबा उदै गाज्रि जायो थाव बांद्राय होबा एसे खम मोनसै थावखौ नै थावा बेनि मेरला नै बेहाय दङ नेरसिं ओमफ्राय नै लकेल दाउ जि गोथाव संनांगौ दिनै थावा आंना रेडि जाहांबाय दुंहांबायानो थावा ओमफ्राय नै बिलाथिखौ हाखानानै लाजोब्बाय ओमफ्राय आङो दायो थाव दुंनायखाय सामब्रामखौ सेरगोनसै सामब्राम गोजाखौ पियास होनना बुङो सोरबा ओमफ्राय नैबेयाव दङ सामब्राम गुफुरजों बानलु देनाय गुन्दै ओमफ्राय हालदै दङ नैबे संख्रि ओमफ्राय बेयाव मस्ला दङ मस्लाखौ दा उनाव होगोन दायो आङो थाव दुंना दुङाखै नायग्रोनां सेनेने होनबायथ' सामब्रामखौ सेरबाय
नै सामब्रामखौ दसे खामथाब होनांगौ बेयाव बानलुजों सामब्राम गुफुर देखानायखौ होनोसै आङो नैबेहाय सारायाव सामब्रामा खामथाबबाय नालाय दायो एकदम हादसिउलायनाय मोदोमसिगोन सामब्राम गुफुरा बिराद गोथाव मोदोमो बिदि होग्रोबा थारखा संनाय होनो आरोना थारखा मारिनाय दायो आं बेदर होनोसै बरिया जाखायो बिदिनो बेदरा नै बेदर होनोसै आङो बरिया खामथाबबाय नै सबायजों साम'जों अनलाजों दाउजों सेनेने होबाय दायो डाइरेक्ट सिथाबलायबावदों माथो एरनोसै एसे नै लेग पिसबो दङ चिकेन लेग पिस बिखा माबा माबि दायो दसे खोबहाबथ'नोसै आङो दायो आङो नै नेरसिंखौ बोस्रोजोबनानै लाखाबाय नेरसिं होगोन बिलाथिखौ दा उनाव होगोन ओमफ्राय संख्रि होआखैमोन आं संख्रि होगोनसै आं दायो र' एसे एरनि संख्रि होबा माने दैखौ बोस्रोदजोबो आरोना संख्रिया दैखौ रानहोजोबो संख्रि होग्रोनांगौ फार्स्टआवनो दायो संख्रि होनोसै आङो संख्रिखौ होबाय आरो खनसे होबावनोसै दाहाय नायनानै होबावनांगोन ओमफ्राय दायो आङो हालदै होनोसै आरो हालदैखौ होखानोसै आं एसे साइज जानायनि जाथावना नुखाबाय दा नै लोगोफोर र' एरबावाखै आङो ओरै नांजोबनायनि एरजोबसै गासिबावबो हालदै नांजोब्बाय नै नाङै गैला हालदै होबा खामथाबो नालाय ओंखायनो आं दायो नैबे नेरसिंखौ होग्रोखानोसै आरो नेरसिं होबाथाय मोदोमखाबाय आरो गोथावनो ओरैबायदि बरिया जायो नेरसिंजों बेदरफोरा मस्लाबो होनजायो बेखौ सोरबा सोरबा मस्लाबो होनो खोमा जोंनिया नेरसिंसो होनो बोरमा बेदरफ्राव होयो बेखौ खुसियावबो बिराद बरिया खुसिया बेदरावबो होजायो अन्थाइ बाजाबाव साबसिन खुसिया बेदराव अन्थाइ बाजाब होबा साबसिन जायो दायो दसे खोबनोसैलाय आङो दायो नै रेबजोब्बाय गासिबो नै नेरसिङाबो रेबबाय बरियानो बिलाथि होनोसै आं दायो बिलाथि बरियानो नै बिलाथिया होनोसै दायो दायो आङो दै होबाय दै होनानै दा मस्ला मस्लि होनोसै एसे गोदौ होनोसै गोबावनो एसे गोबाव संनांगौ दाउ बेदरखौ माने गुरै जायो आरो बरिया संसै दायो मोनहां मोनहां जाबाय नै बरिया नुबाय नै मस्ला होनोसै एसे मस्ला
मिट मस्लानि मिट मस्ला होबाय खननैसो एरनोसै सुपार हिट जाबाय नै दहायनो संखांनानै मोनबाय नै जोंना चिकेन लेग पिस जानोसै दायो हामफेया रानसिगोन जोंना दे रान र' नै जिबिकायाबो जानो नागिरदों ओंखाम खुरजोब्बाय दे देखाय चिकेन लेग पिस मारै जादों आं संनाया हा नै जिबिकाया होथारबाय आंबो जानोसै चिकेन लेग पिस जागोनसै आं नै कफि आलु मटर ओमफ्राय नै दाउ बिखा जाबाथाय एकदम आं दाउ बेदर मोनजानाय बायदि मोनखायो नै चिकेन लेग पिस No, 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 no. Gimana? Kalau udah